बिहामजोफ्रा मुंख्लं जाबाय। बे मुंख्लं जानायाव गासै सनितपुर जिल्लायाव बे हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय दावहा नांबोनानै मुंख्लं जाबाय। बे मुंख्लं जानायाव जोंनि सनितपुर जिल्लायाव गासै 94 जन मुंख्लं जाबाय बर' फिसाफ्रा। दा बेखायनो बिथांमोननि जे जिउ आत्मा, बे आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हाथों, जाहाथे सोरगोआव थानानै बिथांमोननि बोर आशीर्बादा अराय जोंखौ सारस्रिहरनो हाथों, बेखौ जों आरज गाबो। बेखायनो आं दा खावलायनो सानदों, गिबियाव आं खावलायग्रोनो सानदों, जोंनि दिनैनि बे मेलाव मानगोनां गेदेमा बि बेंगा सारखौ गिबियै मुंख्लं नखरनिफोरनो आर'नाइजों मान बावनो थाखाय आङो गिबियै आं खावलायग्रोबाय। मान बावहैनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। आरो सेंग्रा लोगो नोंथांमोनाबो सहाय खालामनानै फैबाय थागोन, जों बिथांमोनखौबो जों बरायगोन। आरो बिनि सिगां जोङो जाय बिथांमोना लेटै फैदोंब्लाबो गावनि फिसा बा गावनि फंबाय बा गावनि बिदा बेखौ बिबार बावग्रोनो थाखाय जों खावलायदों। आरो बिबार बावखांनायनि उनाव जोंनि नैबेहाय मान बावनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय जों गुरैयै खावलायहरबाय। निश्चय जोंनि सनितपुर जिल्लायाव नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि थैनि बिहोमाया खम नङा। बिथांमोना जि समाव न'खरखौ दाहा दुखु खैदां खैफोदखौ नेवसिनानै बिमा बिफाखौ नागारनानै जे हाग्रा बंग्रायाव थाहैनानै जे बिथांमोना अबथिरायै सोरबा पुलिसनि गुलियाव, सोरबा सिआरपिनि गुलियाव, सोरबा बिदा फंबायनि गेजेराव जि मुंख्लं जालांबाय, जे बिथांमोननि गोसो गोरबो जोंनिफ्राय दिनै बे हाबाफारिनिफ्रायनो बिथांमोना जों सारस्रिहरनो हाथों, बेखौ जोङो अरायजों खावलायो। आरो बिथांमोननि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोन थानानै जोंखौ अरायबो सारस्रिहरनो हायो, बेखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय जों लुबैयो। जाहाथे बिथांमोना जोंखौ हेफाजाब हरनो हायो। फालिनायनि गेवलां मेलखौ दैदेननाय XNDAP सनितपुर डिस्ट्रिक्ट कोअर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि मानाव गेदेर दैथुन बसुमतारी, बे मेलावनो गाहाय आलासि महरै हांख्रायजानाय XNDAP वेलफेयार ससाइटिनि लेङाइ आफादगिरि आरो गोदोनि NDAPनि मानाव गेदेर स्पिकार बि बेंगा दा बिथांजोंनो लोगोसे फैफानो हानाय आगुनि NDAPनि आर्मी चिफ, दानि XNDAP वेलफेयार ससाइटिनि बिबानगिरि मानाव गेदेर बि सुस्रांग्रा आरो NDAPनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानाव गेदेर मावथि जोहोलाव नोंथांमोन, लोगोसेनो दिनैनि बे
NDFB नि 34थि जोनोम सान खुंफुंनायनि गेवलां मेलाव नुजाथिफैनो हानाय गुबुन गुबुन हारिमायारि आफाद आं गासैबो आफादफोरनि मुंखौ लानो नागिराखै बेयाव नुजाथिफैनो हानाय गुबुन गुबुन हारिमायारि आफादनि मानाव गेदेर गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां बिबानगिरि नोंथांमोन गिबियावनो आं नोंथांमोननि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो लोगोसे बर' वुमेन जास्टिस फरामनि जानानै खुलुमनाय आरो मान बावनायखौ जासिहरग्रोयो आं दिनै मोननै सिनायथिखौ लानानै नोंथांमोननि खाथियाव गसंफैदों मोनसेया जाबाय आंबो सासे मुंख्लंनि बिसि आरो बिनिखाय दिनैनि बे गेवलां मेलाव सनितपुर जिल्लानि दाब दाब जायगानिफ्राय दिनैनि बे NDFB नि 34थि जोनोम सानाव नुजाथिफैनो हानाय आंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनिसिमबो आंनिफ्राय मुंख्लंनि न'खरनि जानानै नोंथांमोननि गासैनिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोयो आरो लोगोसे दिनै XNDFB वेलफेयार ससाइटि सनितपुर डिस्ट्रिक्ट कमिटिया जोंखौ मान बावनानै जोंखौ हांख्रायनानै रायजो राजानि सिगाङाव जोंखौ सिनायथि होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो आरो नैथिया जाबाय आंनि सिनायथिया आं बर' वुमेन जास्टिस फरामनि पाब्लिसिटि सेक्रेटारि जाय बर' वुमेन जास्टिस फरामखौ जोङो 1992 मायथाइनि 3 अक्ट'बराव जोङो गायसनदोंमोन दिनै बिनिखायनो बर' वुमेन जास्टिस फरामनिबो जोनोम सान बिनिखायनो खौसेयैनो NDFBजों लोगोसे बर' वुमेन जास्टिस फरामनोबो गासैनिसिमबो बे जोनोम सानाव गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोयो रायलायनो गोबां खोथा दङ नाथाय आंहा समा एसे खम 3टा बाजियाव उदालगुरियाव मोनसे मिटिं दङ बिनिखाय थाबैनो ओंखारगोन आं बिनिखाय बारा गोबाव सम लाया आं 5 मिनिटल' सम नोंथांमोननिफ्राय लानो नागिरदों आरो बिनिफ्राय आं बिदाय लागोन दिनै नंगौ 34थि NDFB नि जोनोम सान रंजानायनि सान दिनै NDFBआ 1982 मायथाइनि 3 अक्ट'बराव जोनोम मोननानै 34 बोसोर बिथांमोना बर' हारिखौ रैखा खालामनो बर'खौ गुबुननि गादब जानाय नासय जानायनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिथांमोना दुखु खस्थ' होनानै दावहा नांबोदोंमोन आरो दिनै 34 बोसोर दावहा नाङै दिनै जोङो बिथांमोनखौ XNDFB गाबज्रिनो गोनां जाबाय दुखुनांथाव आरो फारसेथिं नायोब्ला दिनै जायफोर मुंख्लंनि न'खरनि जाय बिमा बिफा सोरनिबा बिदा फंबाय सोरनिबा बिसिया जेब्ला आर'नाइ बाउनाय समाव सिगाङाव गसंफैदों साननानै नायोब्ला गोसोखाङोब्ला बे मोनसे दुखुनि सम नाथाय आं बेखौ दुखुनि सम होननानै बुङा आंबो सासे मुंख्लंनि बिसि जानानै आं नाथाय दिनै दुखु खालामा आं गोग्गानानै लागोन गावखौनो आं गावखौनो दुगानाय मोनगोन दिनै आंनि फिसायाबो हारिनि थाखाय जिउ बावनानै दिनै मोनसे सिन गालांनो हानायखाय बर' हारिनि गेजेराव जोंनि जोहोलावफोराबो हारिनि थाखाय जिउ बावसोमनायनि जिथु स्पिरिट बेखौ दिन्थिलांनो हानायखाय आं दिनै मुंख्लंनि बिसि जानानै दुगानाय मोनदों दिनै बेनिखायनो मुंख्लंनि न'खरनि जायफोर बिमा बिफा सोरनिबा बिदा बिनानाव आरो सोरनिबा थालांनाय अनसुलि बिसि नोंथांमोनखौबो आं खावलायगोन नोंथांमोना दिनै जोंनि फिसाइया थैलांबाय जोंनि न'खरनि फिसा हौवाया गोमालांबाय सोरनिबा बिदा फंबाया दिनै जिउ बावलांबाय होननानै दुखु खालामनो नाङा दिनै सुप्रिम सेक्रिफाइस जाया गावनि हारिनि थाखाय जिउ बावनो हानाय गोहोआ बयहाबो गैया नाथाय दिनै जोंनि फिसाइया नोंथांमोननि फिसा हौवाया नोंथांमोननि बिदाया सोरनिबा फंबाया आरो सोरनिबा फिसाइया दिनै हारिनि थाखाय मेगन मिसिबनानै गावखौनो रंजा खुसि बावनानै गालांबाय दिनै दुखुनांथावा बेसो दिनै बिथांमोननि जि बावसोमनाय आरो दिनैबो जाय NDFBनि जोहोलावफोरा हारिनि थाखाय नांनानै जुजिनानै दिनै जिउ जोबजासिम जोबथा जिउनि साजा लानानै गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव जायफोर जोहोलावफोरा दङ दिनै नोंथांमोननि बयनिबो मिथिजानाय जोंनि आंगोनि NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे दिनै 100 जननिख्रुइबो बारा दिनै बर' जोहोलावफ्रा जेलाव जोबजानानै दङ बिथांमोना दिनै सोरबा फासिनि अर्डार लानानै दङ सोरबा जिउ जोबजासिम जिउनि जोबथा साजा लानानै दिनै जेलाव हाबनानै दङ दिनै मानो बिथांमोना दिनैसिमबो मानो बे साजाखौ लानांखो
नोंथांमोना बयबो मिथियो दिनै 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जेब्ला NDFP नि मोनब्रै हानजा लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो BTC नि बाहेराव थानाय जोंहा इउनाइटेड बर' पिपल्स अर्गेनाइजेशन बिथांमोननि जिथु मोनथाम हानजाया ज'है जोंहा मोनसे बर'नि गोदान सुक्ति जालांबाय भारत सोरखार आरो आसाम सोरखारजों दिनै बे सुक्ति जाखांनायनि उनावबो एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा बिथां रन्जन दैमारिया मानो जेलाव थांफिननानै थाहैनो गोनां जाखो दिनै दुखुनांथावा बेसो दिनै 34 बोसोर NDFP नि नांनाय जुजिनाय आरो दिनै नोंथांमोना जेराव जिरायनानै दिनै मुंख्लंनि मुङाव नोंथांमोना आर'नाइ गानफैदों नोंथांमोननि जिथु बावसोमनाय दिनै जोंनि बावसोमनाय NDFP नि जोहोलाव आरो NDFPल' नङा दिनै NDFP नि मुङाव जाय बर' जोहोलावफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा जिउ बावलांबाय मोनसे सिमां नुनानै बर'फोरनि थाखाय मोनसे आलादा रायजो लाबोनायनि मोनसे सिमां नुनानै दिनै जिउ बावलांबाय बिनि फिथाइया दिनै जोङो बेसेबां जोङो मोननो हादों बिनि फिथाइखौ जों दिनै बेसेबां मोननो हादों बे फिथाइया दिनै जोंनि थाखाय थोजासे नंगौना नङा दिनै बेफोर खोथाखौ जोंहा सावरायनांगौ गोबां बाथ्रा दङ नाथाय दिनैनि बे सानाव 3 अक्ट'बर 34 बोसोरनि सिगां जिथु NDFP खौ गायसननानै हारिनि थाखाय दिनै बिथांमोना जिउ बावसोमनानै दिनै मुंख्लं जालांबाय आरो दिनैसिमबो बिथांमोना हारिनि थाखाय नांगासिनो दङ जुजि जागासिनो दङ दिनैनि बे सानाव आं दिनै BTR एकर्ड बा दिनै दाखालै 27 जानुवारियाव जालांनाय एकर्डनि सोमोन्दै आं बुंनो नागिराखै नाथाय थेवब्लाबो दुखुनांथावा बेसो दिनै जोंहा मुंख्लंफोरनि सिमाङा जाफुंबाय नामा रायजोफोर दिनै NDFP नि 34 बोसोर स्ट्रागलनि जिथु फिथाइ दावहा नांनायनि जिथु दुखु खस्थ' सैनायनि फिथाइ बे दिनै जाफुंदोंना जाफुङाखै जों बेखौ दिनै सानना नायनाया बयबो मोजां जों बेसेबां मोननो हाखो जों मा खोमानानै लानांखो दिनै बेफोरखौबो जोङो सावरायलायनो गोनां जानानै फैदों नोंथांमोना बयबो मिथियो दिनै NDFP नि जिथु सिमांमोन दिनै बर' रायजो राजाफोरनि जिथु सिमांमोन जोंहा जेब्ला 1993 मायथाइयाव BSA एकर्ड जाबाय बे जोंनि थाखाय थोजासे नङैखाय जोंनि माखासे बर' सेंग्राफ्रा आरो दावहा नांनानै संग्राम खालामनानै मुंख्लं जानानै जोंहा 2003 मायथाइयाव BTC खौ गठन खालामदोंमोन भारत सोरखार आरो आसाम सोरखारजों सावरायलायनानै मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन बे एग्रिमेन्टआव जोंहा बर'फोरनि थाखाय थोजासे नङाब्लाबो जोङो मोनब्रै जिल्ला लानानै बर'नि मोनसे खुंथाय गोहो हिसाबै जोङो बेखौ सासन खालामनो मोनदोंमोन नाथाय दिनै 27 जानुवारियाव NDFP नि 34 बोसोर नांनाय जुजिनायनि जिथु फिथाइ जों मोननांगौमोन बे फिथाइया थांनाय 27 जानुवारियाव जानाय जिथु एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जों मोनबाय नामा जों बेखौसो दिनै साननो गोनां जादों दिनै जुदि NDFP जों जिथु बिथांमोननि नांनाय जुजिनाय बिथांमोननि जे सिमां नुनाय बे सिमां बायदि जुदि जाफुंनायमोनब्ला बे एकर्डआ जुदि बिथांमोननि जिथु मेम'रेन्डाम होनाय बिथांमोना जेखौ भारत सोरखारनो गथायदोंमोन बिथांमोननि जिथु बिख'नाय बे बिख'नाया रोखा रोखा जाफुंमारनायमोनब्ला दिनै जोङो जोंनि जिथु सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाबो हयथ' बे BTR एकर्ड दाखालिनि जिथु जालांनाय एकर्ड बेयाव सोफाजानो मोनगौमोन हाबफागौमोन नाथाय दुखुनांथावा इसिबां दिनै दुखु खस्थ' सैनायनि उनावबो दिनै NDFPल' नङा जोंनि रायजो राजाफोरा दिनै NDFP खौ जाहोनाय लोंहोनाय बिथांमोननो जायगा होनायनि थाखाय गोबां मानसिया दिनै आथिं आखाइ बुख्रुब जानानै आर्मि पुलिसनि अयनाय अत्याचार खालामजानायाव दिनै सोरबा खाना खुजा लेंग्रा जानानै दङ सोरबाया बुथार जाबाय मुंख्लं जालांबाय सोरनिबा न'खरा सिलिंखार जालांबाय दिनै बेफोरखौ बे एकर्डनि गेजेरजों सुफुंनो हादोंना हायाखै जों बेफोरखौबो दिनै साननो गोनां जादों बेनिखायनो दिनै जाय बिथांमोना दिनै 34 बोसोर संग्राम खालामनानै दुखु खस्थ' सैबोबाय बिथांमोननि फिथाइया दिनै थोजासे नङैखाय दिनै जों जिबादिहै लैहोर लैहोर दिनैनि सानाव दिनै गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ लानानै जों दिनै NDFP नि 34थि जिथु जों जोनोम सान खुंनो मोननांगौमोन आरो गोबां जेलाव थानाय सेंग्राफोर जायफ्रा दिनै जिउ जोबजासिम जोबथा जिउनि साजा लानानै जेलाव हाबनानै दङ बिथांमोनखौबो जों दिनै खाथियाव लाफानानै जि समखौ जि 3 अक्ट'बरखौ जोङो फालिनो नांगौमोन नाथाय जों बेखौ दिनै मोननो हायाखै बेनिखायनो जों बुंदों जों सोरजोंबा थगायजाबाय नामा सोरबा जोंखौ फाव फान्दायनानै आलाय सिलाय खालामबाय नामा दिनै सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्राबो बर'नि मोनफ्रोमबो आन्दलनाव दिनै कन्ट्रिबिउसन होबोदों बाहागो लाबोदों जानो हागौ हयथ' BTC नि मोनब्रै जिल्लानि जाय बर' सुबुंफोर बिथांमोननिख्रुइ बारा दिनै सनितपुर बिश्वनाथनि बर' रायजोफ्रा दुखु खस्थ' सैनांदों
आं सनितपुरनि नङामोन आंनि न'आ अरिजिनेलि बाक्सा डिस्ट्रिक्टआव नाथाय आं दा सनितपुरनिनो बिहामजो दिनै आंबो सनितपुरनिनो सासे मानसि दिनै जोंनि फिसाइया आंनि फिसाया दिनै मुंख्लं जालांनायनि नोंथांमोननि फिसा हौवाया दिनै मुंख्लं जालांनायनि फिथाइखौ जों मानो मोनाखिसै आरो मा जाहोनाव दिनै बेबादि जाखो सोरनि थगायनायाव सोरनि फाव फान्दायनायाव दिनै जों आरोबाव खेबसे मानो थगायजानो गोनां जाखो दिनै 34 बोसोर NDFनि संग्रामनि जिथु फिथाइ दिनै बियो बिथांमोना जिबादि मोननांगौमोन बे मानो जायाखिसै दिनै बिथांमोननि दैदेनगिरिफ्रानो नोंथांमोननो फोरमायगोन गोबां सैथो बाथ्रा दङ सिङाव हाबनानै दिनैनि सानाव आं बुंफोरनो लुबैयाखै आरो आङो एसे थाबैनो थांगोन एक्स NDFB वेलफेयार ससाइटि सनितपुर डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोंखौ दिनै लिंहरनानै रायजोनि गेजेराव जोंखौ सिनायथि होनायनि थाखाय आरो जोंनो बे समखौ होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय आरो नोंथांमोननि गासैनिफ्रायबो आङो बिदाय लानाय जाबाय थेंक इउ